खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन। बे फार्स्ट टाइम बड'लेण्ड आबादारि चेनेलाव नोंथांमोनखौ गासिखौबो बरायहरनाय जाबाय। बेनो बे चेनेलनि गिबि भिडिअ जागोन, नोंथांमोना नायनो हागोन। दा थालिर आबादावहाय एसे फोसाबबाय दङ। नै एसे थालिर आबादखौ एसे फोसाबबाय दङ आरोना। गासै बेयावहाय थालिर आबादा दङ, बेयाव गासै आबादा 3 बिगा दं आरोना। ओमफ्राय नायनो हागोन, नै ओरै माबायदि फोसाबबाय दङ। अन्नानै गासिबो भिडिअखौ नायनानै एसे सापर्ट होलायगोन होननानै बयबो आसा थाबाय। भिडिअखौ नायनानै बयबो साबस्क्राइब खालामगोन होननानै आरो चेनेलखौ शेयार खालामगोन होननानै मिजिंथिबाय गासै बर' रायजो राजा नोंथांमोननिफ्राय। बे जोंनि गिबि भिडिअ आरोना। नोंथांमोना बिदिनो आबादनि सोमोन्दै नुबाय थागोन। बे माबा चेनेलावहाय आबादनि भिडिअ नायनो थाखाय भिडिअखौ साबस्क्राइब खालामदो, चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लादो। नायनो हागोन, नै थालिर आबादा दा नै बेवहाय एसे गुबुनाव गायबावनो थाखाय फुलि जावखुना दोननाय जादों आरोना। नै बेफोर फुलि जावखुखांनानै दोनदों, दा बेखौ दानस'नांगौ। नायनो हागोन, नै दा नै बिदिसो दानस'नानै गायो आरोना जोङो। बिदि गिदिर गिदिरै गाया, माने बिदि दानस' दानस' गायो, अखल गुदि गुदिखौल' गायो आरो दानस' दानस'। फोसाबबावनांगौ दं आबादखौ, नै गोबां फोसाबनांगौ दं। दा बर्थमान दिनैनि गिबि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जासिगोन। लोगोफोर, अन्नानै चेनेलखौ गासिबो साबस्क्राइब खालामलायदो आरो बयनोबो शेयार खालामलायदो। आबादनि बिदिनो मोजां मोजां भिडिअ लाबोबाय थागोन, नोंथांमोना गोबां सोलोंलांनोबो हागोन बे भिडिअनि गेजेरजों उनफोरावहाय। दे होमबा, गोजोन्थों।